खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 अक्ट'बर शनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गावनि गोसो होनानै हाबा मावनायनि गेजेरजों जौगासार जानो हागौ। मोजां सान। वृष राशि। गावनि फालतु आखुनि थाखाय नोंथाङा गुबुनजों रायखोमा जानो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम। मिथुन राशि। नोंथांनि मावनो लानाय हाबाफोराव गुबुना बेरेखा होनो हागौ। सानै हयै हाबा मावनांगोन। कर्कट राशि। गोबां जेंना जेंसियाव गोग्लैनांना नोंथाङा गिदिर दुखुआव गोग्लैनांनो हागौ। दुखुनि सान। सिंह राशि। माबा मोनसे गोनांथार खामानिनि थाखाय नोंथाङा सोरजोंबा जगाजग खालामनांनो हागौ। कन्या राशि। माबाफोर गाज्रि हाबा मावफ्लांना नोंथांनि मुङा गाज्रियै गोसारनो हागौ। सांग्राङै थानांगोन। तुला राशि। नोंथांनि देहायाव हरखाबैनो बेराम आजार सोमजिना सावस्रिया खहा जानो हागौ। वृश्चिक राशि। दिनैनि सानाव नोंथाङा माबा जाहोननि थाखाय गोबां खस्थ' मोननो हागौ। गोसोखौ हमथानांगोन। धनु राशि। नोंथाङा माखासे मिथियै आयदाफोरनि सायाव मिथिनो थाखाय सोरनिफ्रायबा सोलोंथाइ मोननो हागौ। मोजां सान। मकर राशि। गोसो होनानै खामानि मावनो नाजानायाव सोरबा सासेया हेंथा होनो हागौ। खामानिखौ सांग्राङै मावनांगोन। कुम्भ राशि। नोंथाङा जेंना जेंसिनिफ्राय बारग'ना सान्थियै थानो हागोन। मोजां सान। आरो मीन राशि। जाथावै जाथाया नोंथांनि नखराव जानो हागौ। दुखुजोंनो गोसोआ खामग्लिलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।